बियाव भाइसोरखौ हामबाय होनदों आरो नैथियाव साफ्रोमखौबो दिनैनि बे आंनि भिडिअआव बरायनानै लानाय जाबाय। जोङो दिनै इसोरनि बाथ्रा जोङो नायगोन। बेयो जाहैबाय मथिनि लिरनाय 11 अध्यायनि 28 पदखौ जोङो फरायनानै लानि। बेयाव मा बुंदों जों फरायनि। बेयाव बेबायदि लिरनाय दं, हांख्रायनाय बयबो बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर आंनियाव फैदो, आङो नोंसोरखौ जिराय होगोन। बेयो मोनसे जिसु ख्रिस्टनि गुरैयै लिंहरनाय मोनसे राव। बिथाङा दुखुआव थानाय, सैनांनाय, बेयाव बुंदों, बयबो बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर आंनियाव फैदो, आङो नोंसोरखौ जिरायनो होगोन। बयबो मोनसे गिलिर बिबान बाननानै थानाय, होसिन जानाय, खस्थ'आव थानांनाय, सैनांनाय मानसिफोरखौ, दिनै जिरायनाय गैयै, गोजोननाय गैयै मानसिफोरखौ, बियो दुखुआव थानाय मानसिफोरखौ बियो बुंदों। बयबो बिबान गिलिर बाननानै थानाय मानसिफोर, दुखुआव थानाय मानसिफोर, सैनांनाय मानसिफोर, गाबनांनाय मानसिफोर, उखैनांनाय मानसिफोर, दिनै जिरायनाय गैयै मानसिफोर, दिनै बे मानसिफोरखौ जिसु ख्रिस्टआ लिंहरदों। बयबो बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर आंनियाव फैदो, आङो नोंसोरखौ जिरायनो होगोन। रेस्ट, जिरायनायखौ होनो थाखाय जिसु ख्रिस्टआ जिरायनाय गैयै, दुखुआव थानांनाय, सैनांनाय, होसिन जानाय, गिलिर बिबान बाननानै थानाय मानसिफोरखौ जिसु गुरै गारांजों बियो लिंहरदों। मानोना नैबेयाव 1 पेट्रनि 5 अध्यायनि 7 पदआव बेबादि लिरनाय दं, नोंसोरो गावसोरनि दुखुमानिखौ बिनि सायाव गार, मानोना बियो नोंसोरखौ गोसो होनायजों जोथोन लायो। जाय इसोरा दिनै जोंनि गिलिर बिबानखौ बानस'नो थाखाय लिंहरदों, बे इसोरनो जोङो जोंनि गासिबो दुखु दाहा मानिखौ बेनो होयोब्ला बियो बानस'यो आरो बियो जोंखौ गोसो होनायजों जत्न लायो होननानै बुंदों। दिनै मानसिफोरा, सुबुं माहारिया बबे बिबानजों, दुखु दाहाजों दिनै सैनांनानै, होसिन जानानै दङ होननानै बुङोब्ला, दिनै आत्मिक हिसाबाव जोंहा दिनै जिरायनाय गैयै, मोनसे गांनाय, सेटिसफेक्सन, आङो देरहाबाय, आङो मोनबाय होननानै रावबो गावखौ दाथियै बुंनो हाया। बियो सानफ्रोमबो नाजागासिनो दङ, खस्थ' खालामगासिनो दङ। दिनै हयथ' सोरगो रायजोखौ मोननो, बा हयथ' मोनसे जिउआव अरायथा गोजोननायखौ मोननो थाखाय बिसोरो नागिरगासिनो दङ। नाथाय जायहा दासिमबो बिनि मोनसे निश्चयता आरो जोबथा मोनसे जिउनि गोजोननायखौ मोनाखै, दिनै बेबायदि मानसिफोरखौबो दिनै जिसु ख्रिस्टआ गोजोननाय, सान्थि होनो थाखाय बियो लिंहरदों। जहनाव बुंदों, जहननि 7 अध्याय 37 पदआव जिसु ख्रिस्टआ बेबायदि बुंदों, परब जोबखांनायनि गेदेर दिनाव जिसुआ गसंनानै गोबारै गाबज्रिनानै होनबाय, सोरहाबा गांदोंब्ला बियो आंनियाव फैनानै लोंथों। शास्त्रआ बुङो, आंखौ फोथायग्राया बिनि सिङावनिफ्राय गोथां दैनि दैमुफ्रा बोहैगोन। आरो जिसु ख्रिस्टआ बियो बुंदों जाहैबाय, सोरबाया गांदोंब्ला बियो आंनियाव फैथों आरो लोंथों होननानै बुंदों। सानसेखालि जिसु ख्रिस्टआ समरिया आइजोखौ बुंदोंमोन, नोङो आंनि होनाय दैखौ लोङोब्ला आरो माब्लाबाबो गांबावनाय नङा होननानै बुंदों। दिनै जोङो बे इसोरा जोंनि जिरायनाय गैयै मोनसे नागिरनाय, जोंनि जायखौ नागिरगासिनो दं, जायनि आत्मिक जिबनाव जोंहा मोनसे गांनाय, जाय गांनायखौ जों दिनै सुफुंनो हायाखै,
दिनै बे मोनसे जोंनि नागिरनायखौबो जिसु ख्रिस्टआ होनो थाखाय बानस'नो थाखाय बियो राजि। जोङो बिनियाव जोङो दिनै जिरायनाय आत्मिकनि जिरायनायखौ जोङो दिनै जिसु ख्रिस्टनियाव जोङो मोननो हागोन। आरो जोङो दहायनो 1 पेट्रनि याव जोङो जायखौ नायबाय 5 अध्याय 7 पदआव बेयो जोंनि गासै दुखु सैनांनाय मोदोमनि सैनांनाय बेमार आजार गोबां गोसोनि दिनै सैनांनाय दुखु खस्थ' न'खरफोरनि समस्यानि सैनांनाय गोबां बेबायदि रां रुफा गैयिनि बा दुखु खस्थ'नि सैनांनाय दिनै बे गासैबो दुखु खस्थ'खौ बिनो होयोब्ला बियो बानस'गोन आरो बियो जोंनि दुखु खस्थ' गासैबो समस्याखौ बियो बानस'नानै बियो लागोन आरो बियो जोंनो गावनि मोनसे गोजोननाय आरो राहाखौ इसोरा जोंनो होगोन। जोङो जिसायानि बिजाबाव जोङो नायबावब्ला बेयाव मोननो हायो जिसु ख्रिस्टआ बियो बुंदों जायफ्रा गांदों बिसोरो जिसु ख्रिस्टनियाव लिंहरनायखौ जों जिसायानि 55 बालाब 1 बेबायदि लिरनाय दं। ओ गांनाय मानसिफोर नोंसोरो साफ्रोमबो दैयाव फैदो, जायहा थाखा गैया नोंसोरबो फैदो आरो बायनानै जादो। दे थाखा नाङै दाम नाङै द्राखा बिदै एबा गाइखेरखौ बायफैदो। नोंसोरो ओंखाम नङैखौ बायनानै मानो थाखा खरसा खालामदों? जेजों उदै बुङा बिनि थाखाय नोंसोरो मानो मावख्रुबनायनि बिथाइखौ गारस्रावदों? आंनि फारसे मन होनानै खोनासं, अब्ला नोंसोरो गाहाम खाजाखौ जानो मोनगोन आरो गोथाव मुवाफोर जानानै नोंसोरो खुसि जागोन। दिनै बे जिसु ख्रिस्टआ बे इसोरा दिनै बयखौबो धोनि हावरिया गरिब जेबो गैयै मावरिया बिबायारि गोहो गैयै नोरजिया दिनै बयबो मानसिफोरखौ दिनै बे मुल्य नाङै मोनसे गोजोननाय सान्थि जिरायनाय बेखौ होनो थाखाय दिनै बे इसोरा बयखौबो लिंहरदों। दा बेनिखायनो जे इसोरा जोङो मथिनि 11 अध्याय 28 बियो मोनसे लिंहरनाय गुरै रावजों लिंहरनाय बेखौ जोङो मोननो हाबाय। बेयाव बुंदों बयबो बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर आंनियाव फैदो, आङो नोंसोरखौ जिरायनो होगोन। अननायजों दिनै जोङो इसोरनियाव फैनो थाखाय इसोरनि बे गोजोननाय बे सान्थि जिरायनायखौ मोननो थाखाय जोङो धोन सम्पति थाखा फैसा गोहो बोलो जोंनो नाङा। जोङो बिनि लिंहरनायखौ खोनासंनानै जोङो बिनियाव फैयोब्ला जोङो दिनै जोंनि जिउनि जिरायनायखौ जोङो मोननो हागोन आरो जोंनि गिलिर बिबानखौ बियो बानस'गोन आरो जोंनो मोनसे रेजें बिबान गोजोननायखौ जोंनो होगोन। बाइबेलाव जोङो मोनबाय जिसाया 55 अध्यायाव नोंसोरो आंनियाव फैयोब्ला दिनै मोजां मुवाफोरखौ मोनजागोन, जिरायनो मोनगोन, गोजोनगोन, सान्थिखौ मोनगोन होननानै दिनै बेयाव बुंनायखौ जों नुनो मोनदों। बेनिखायनो फै जोङो दिनै गिलिर बिबानजों होसिन जानानै दङब्ला दुखुआव जोङो दङब्ला जोंहा जिउआव गोजोननाय गैयाब्ला दिनै बे इसोरा जोंनो जिरायनाय होनो गोजोननाय होनो सान्थि होनो थाखाय जोंनि दुखु दाहाखौ बानस'नो थाखाय बे इसोरा लिंहरदों। इसोरा जों साफ्रोमनो गावनि आशीर्बादखौ होथों। हामबायसै।